Hai लोगोफोर गुड मर्निं आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो एकदमबारे सासे खास मानसिखौ सिनाखि खालामनानै दै नायलांबाय था नोंथांमोना बियो मा बुङो मा बुङा माने आङो बेखौ दिनै माने एसे रागा जोंनाय नुदों आरो ना माने एसे मेगनफोरा बुदुब जाना दङ एकदम मानसिखौ एकदम नुनाया बाय डेन्जार नुदों आरो ना स' आं बेखौ बाय एदावनोसै आरो ना दिनै नोंथांमोना नायलांबाय था बिथाङा दा ओंखाम संनायदो आरो ना ओमफ्राय आं दा इखौ बाय जंखायनोसै आरो ना आंथ' इखौ मावखायाखै नालाय नायबायल'सो थादों आङो दा नायनोसै बियो मा डायलग होयो नङा होमबा नोंथांमोना नायलांबाय था नायलांनानै नोंथांमोना एसे इन्जय लादो दिनै ना नायलां आं नोंथांमोननो सासे खास मानसिखौ लोगो हमनोसै दै नाय आङो बे केमेराजों देखायनोसै आरो ना नायबाय था नै लोगोफोर नायदो ओइ आसोल मा खालामदो मा एवनायदोलै दिनै मा जाहोनो सानदों दिनै जोंनो नै सिया संनायदो जानोबा मावनोबाथ' हाखाया नोंसोर नङा मावनोबाथ' हाखाया फायनायनिफ्राय मबाइलाव नुखाबाय आं दिनै नोंखौ भाजा एवफायदो आं जगार खालामना दं मिथियाखै आं नोंसोरनो खदाय संना जानाङो आंखौ ब्लगाव लाबोखानांगोन दे बुंखादों आं खाराब बिराबनो बेयाव आं दालिखौ बरियानो रुना होनोसै रुनानै नोंसोरो भाजा एवदो आं मिथिया खिन्थु र' दिनै मोनसे आं बाथ्रा दानि बावैसो भिडिअ मोनसे नुना फैदों आरो ना ओमफ्राय नोंसोर मिथियाखै मा जादों मिथियाखै जोङो मिथियाखैना मिथियाखैबा खोनासंना ला आरो बेखौ नोंनि ब्लगाव आपल'ड हो मिथिबायना मा जादों मिथिबाय प्रतिदिन टाइम एसामिसफोरनि निउस मोनसे चेनेलाव मोनसे नबजित फंबायनि रं इनफरमेसन होदों माने एकदम नंखाय फोसावलाबायदों आरो ना मा बे नंखाय फोसावलाबायनाया माने नबजित फंबायनो भट होनानै निउसाव होदों आरो ना निउसाव किन्तु भट होदों किन्तु नाम्बारखौ बिथांमोना सोलायनानै होदों आरो ना बाथ्राया बेसो नाम्बारखौ सोलायना होदों आरो लास्ट डिजिटखौ माने लास्ट डिजिट नाम्बारखौ सोलायनाय लोगो लोगोनो माने बे भटआ थारमाने गुबुननावसो थांगोन आरो ना किन्तु नबजित फंबायनि नामखौ होनानै आरो बिनि सेहेराखौ होनानै माने निउसाव होदों आरो ना होनानै मा जाखो दा घटनाया बै भट होग्राफोरा मा जागोन दा नबजित फंबायखौ मोजां मोनग्राफोरा नबजित फंबायनि होननानै भट होनोसै नाम्बारखौथ' बिथांमोना मिथिया नङा होमबा जा जोंसो इउटुब भिडिअफोराव नायबाय थानायखायसो मिथियो नाम्बारखौ सोरबाफोर नायबाय थायोफोरा नङा होमबा थ' निउसल' नायनायफोरा बोरै मिथिनो थ' बिथांमोना दा भट होबाथाय नबजित फंबायखौ अननानै भट होब्लाथाय दा रं भट थांसिगोन दा बै एसामिस माने बिनानावनि बे लास्ट नाम्बारा मिलायहैयो आरो ना बेनि नाम्बारा माने बे नाम्बाराव भट होबाथाय गुबुनै बे एसामिसनि सासे हारसा गथ' दङ नालाय बैनावसो थांगोन आरो ना होमबा नाय बेसा मास्टार माइन्ड माथा बाहायदों बिथांमोना नायदो होमबा नोंथांमोना रायजोफोर आंनि बुंनायखौ खोनासंदोंब्ला हो बेखौ ब्लगाव हो साबाय आरो होआबा बेखौ मिथिनांगोन ना रायजोफोरा मिथियाबा मा जानो मानोना दा नबजित फंबायखौ जायनो बिथांमोना जायनो मोजां मोनोमोन जायनो मोसानायखौ मोजां मोनो हारसाफोराबो मोजां मोनो जानानै किसु नङा होमबा स' बिथांमोना गाव हारिनिखौ नायालासिनो सोरबाफोर मोसानायखौ मोजां मोननानै नबजित फंबायखौ मोजां मोननानै भट होनोबोथ' हानाय ना नङा होमबा जा भट होनाय लोगो लोगो बे भटआ दा गुबुननावसो थांसिगोन होमबा मा जागोन दा स' बेखौनो नोंनि चेनेलाव होदो आं बुंखादो मानो होदो नोंनि चेनेलखौ नायग्राफोरा सोरबाफोर मोनथियोफोरा मोनथिथों आरो बिथांमोनाबो गावबा गाव चेनेलफोराव आंनि बे बुंनायखौ होबाय बायथों आरो मिथियाखैबा मोजाङै मोनथिनो लुगैदोंबा नोंथांमोना आरो सार्च खालामना नाय इउटुबफोराव गुगोलफोराव मोनगोन प्रतिदिन टाइम नायबानो जाबाय आरो जानला मानला ब्लग लाबाय थानानै आंखौ खिन्थु बुंखादो दिनैनिफ्राय दानो आं बेयाव नोंनि ब्लगाव डायलग मारिबाय खमाय गैया दालि मारिबाय